खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन गासैखौबो आं जोंनि मोनसे गोदान शर्ट फिल्माव बरायनाय बावहरबाय भिडिअखौ जागायजेननायनि सिगाङावनो आं नोंथांमोन सिगाङाव मोनसे खोथा बुंग्रोनो नागिरदों आं मोनसे गोदान हिन्दी चेनेल खुलिदों जेराव आं हिन्दी व्लग्स बा हिन्दी भाइब्स भिडिअ होगोन आरो होदों मोननैसो भिडिअ होनाय जाबायानो बे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव आं बै गोदान चेनेलनि लिंकखौ होनानै दोनदों स' नोंथांमोननि गेजेरनि जुदि सोरबा इन्टारेस्टेड थांनानै नायहैनो हागौ ओमफ्राय आं बै चेनेलाव हिन्दी भिडिअ होनायनि थाखाय नोंथांमोना आंखौ गाज्रि दा मोनसै आं बेखिनिखौनो बुंनो होनना सानदोंमोन खुलुमबाय Fagli Nonga सफैबाय रानिया ओंखाम उखैदों माबा जानो ओंखाम उखैदों गैया थां बेनिफ्राय थां अखालां जानो उखैदों जानो गैया थां बेनिफ्राय अखालां थां आरे नै र नोंखौ र नोंखौ नै सानै नोंखौ नै मोनजारै साला नै मोनजारै साला मालायनि बुस्थुखौ खावना जानो फैदो मोनजारै रायखसि बहानिफ्राय फैनानै जों गामियावसो फैनो मोनदो आरो जाबोगोन नोङो मालायनि बुस्थु आरो जाबोगोन हगार जानो हगार हे नै नोंखौलाय नै नोंखौ सम्पा बहाखो नों र आयु माथो लोगोसो फै जिरायहैनि फै एथ' गोबावनि उनाव दिनैस' गोजानथार नालाय फैनायानो जाया बे फाग्लिखौलाय नोंलाय बोरैथो सिनाया जोंनि गामिनिनोमोन बियो बेसेरि जोबोद दुखुनांथाव बिनि जिउ जारिमिना फिसाजोनि थाखायनो मोजां मानसियानो बिदि फाग्लि जालांबाय फिसाजोनि थाखाय मोजाङै बेखावनानै बुंलाय नै खोनासं बिदिब्ला
सम्पाया जुलिनि 5 बोसोरनि उनावनो फिसाय गोमाजादोंमोन आरो बेहा फिसाजो सासेबो दंमोन। नाथाय बेफोरखौ जेबो सानालासै बिहाव बिखुनजोआ सम्पाखौ न'निफ्राय होखारहरदों। बेनिफ्राय सम्पाया गावनि फिसाजोखौ लानानै जोंनि गामियाव थाफैदोंमोन। सम्पानि थाखाय बिनि फिसाजोआनो गासिबोमोन। सानैबो जोबोद आलो गोजोनै सुखुयै दंमोन। नाथाय सानसेखालि आयै आं स्कुलाव थांसै। थांसै सना र' मोजाङै थांदो सना। दे थांदो दे बिदिब्ला। रिंकी ओ रिंकी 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 बहा थांखो बे गथ'आ? स्कुलनिफ्रायथ' दहायनो मोनफैनो नांगौमोन। आंनाव सोङालासे बेथ' जेरावबो थाङा, गामियाव गेलेनोबो थाङा आरो ओरैनोबाबो बे रावजोंबो गेलेखायाबो, न'आवनो थाबाय थायो। नाथाय दिनै बहा थांखो बियो? आं स्कुलाव नायना फैग्रोनि, बेनि उनाव गामियाव नागिरसिगोन। स्कुलाबोथ' बन्द जाजोब्बाय, बहा थांखो बियो? बहा थांखो बे गथ'आ? सम्पाया रिंकी फिसाखौ नागिर नागिर मोनमारासै। गामिनि गासै मानसियानो रिंकी फिसाखौ थैबाय होननानै बुङोमोन आरो आंबो सानसे ओइ आगै गारदोंहाय रिंकीखौ नागिरनो। गैलिया, नोंनि फिसाजोआ थैबाय। आंनि फिसाजोआ थैयाखै, मिथिबाय? थैयाखै बियो। आयौ फाग्लिसो जाबाय बे, फाग्लिसो जालाहाय बेजों। आंनि फिसाजोआ थांना दं। फिसाजोनि थाखायनो मोजां मानसियानो बिदि फाग्लि जालांबाय। थारैनो जोबोर दुखुनांथाव। बे बारनिफ्राय आंनि दखानाव फैबोला बेखौ आं होना हरलिया। बहानिबा फाग्लि।
सनाया दे गारियाव गाखोदो सना